drugsৰ problem, rape caseৰ problem. If you money would come from what private limited. जोंनि दाबि दाबा जोंनि समस्याफोरखौ गथै प्रब्लेमफोर एटा-एटाखै. In today evening, in this time, Vande Bharat Express, Sir Gordon, he came back from Delhi. বাউন্ন বজাত আছে না মিটিংটো হ'ল খুব হাই লেভেলত. মোৰ জীৱনৰ প্ৰথমবাৰৰ কাৰণে AICCৰ টপ নেতাসকলৰ লগত ইয়াত আছিল AICCৰ প্ৰেচিডেণ্ট মাল্লিকাৰ্জুন খাৰ্গে ডাঙৰীয়া, ৰাহুল গান্ধীজী, বেণুগোপালজী আৰু আমাৰ অসমৰ ইনচাৰ্জ জিতেন্দ্ৰ সিংজী, ভূপেন বৰা আৰু অসমৰ যিমান MP, MLA আৰু বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠী, ট্ৰাইবেল, আদিবাসী, মাইনৰিটি চবেই মিলি পেলাই আমি এটা বৈঠক বহিছিল. এই বৈঠকটো প্ৰায় 3 ঘণ্টা মাৰাথন ৰিগৰাছ ডিছকাশ্যন. আৰু এই ডিছকাশ্যনত চব জাতি জনগোষ্ঠীৰ বড়ো ট্ৰাইবেল, গাৰো ট্ৰাইবেল, ৰাভা ট্ৰাইবেল, আদিবাসী, অসমীয়া, মিয়া যিমান প্ৰব্লেমবোৰ আছে, জাতি জনগোষ্ঠীৰ প্ৰব্লেম, ডেভেলপমেণ্টৰ প্ৰব্লেম, ড্ৰাগছৰ প্ৰব্লেম, ৰেপ কেছৰ প্ৰব্লেম, গোটেই প্ৰব্লেমবোৰ এটা-এটাকৈ যিমান কৈছে আমি 37 মানুহে 2 মিনিট চবেই এক্সপ্ৰেছ কৰিছোঁ. আৰু এক্সপ্ৰেছন ইমান ইনক্লুচিভ এক্সপ্ৰেছন. যেনিবা মই গৰ্জন মছাৰী হিচাপে আমি বড়ো ট্ৰাইবেলৰ ইছ্যুটো উত্থাপন কৰিছে. আমাৰ NDB ভাইসকলৰ ইছ্যুটো আমি উত্থাপন কৰিছে, আন্দোলন ইছ্যুটো উত্থাপন কৰিছে. আৰু বেংগলীৰ পৰা বেংগলীসকলে ডিপোটাৰ হৈ আছে, এইটো উত্থাপন কৰিছে. মিয়াসকলৰ অৱস্থা, আদিবাসীৰ যি অৱস্থা যে আমি ইয়াত ইম্প্ৰুভ হ'ব লাগে, এই গোটেই বস্তুবোৰ আমি ৰাহুল গান্ধীৰ ওচৰত, মাল্লিকাৰ্জুন খাৰ্গেৰ ওচৰত, KC বেণুগোপাল ডাঙৰীয়াৰ ওচৰত আমি অৰ্পণ কৰিছে. আৰু তেখেতসকলে খুব প্ৰেচাইজলি এটা কথা ৰাহুল গান্ধীজী কৈছে যে চাওক, 1 নম্বৰত আমি পভাৰ্টিৰ পৰা আমি উঠি আহিব লাগিব. পভাৰ্টি, गरिब दुखियानो गोबां जाहोन. बेनो जोंनि गेजेराव गुलाय सोलाय जानायनि जाहोन. सोरबाया ST बिदों, सोरबाया आलादा रायजो बिदों, सोरबाया उमुक बिदों. बे गासैयाबो बे जोंनि गरिब दुखिया, साख्रि गैया, बाख्रि गैया, ल' आयेन एन्ड अर्डारा कलाप्स जाबाय BJP गभर्नमेन्टआव. दिनै जोंनि मानसिफ्रा गरिब दुखिया बयबो गोजोनै थांनानै थानो लुबैयो. दा बावहाय जुदि ल' एन्ड अर्डारा जुदि जोंनो सिकिउर मोनसे सिकिउरिटि होनो हायाब्ला, भारतनि संबिधानाबो जुदि जोंनो मोनसे थासारि, गोजोन थासारि होनो हायाब्ला, अब्ला जों सोरनियाव फोथायगोन? दा बेफोरखौ लानानैनो जोंनि गेजेराव बुलाय सोलाय, जोंनि गेजेराव दाङाबाजि आरो मणिपुर लाइक सिचुवेसनाबो जाफैनो हागौ. बेखायनो जोङो खोब केयारफुलि, राहुल गान्धीया बे बाथ्राखौ बुंदों, माल्लिकार्जुन खार्गे बिथाङा बे बाथ्राखौ खोब केयारफुलि जोङो आसामनि गासैबो जाति जनगोष्ठीनि समस्याफोरखौ स्टाडि खालामबाय. नोंथांमोननि बुंनायखौ जोङो एबारनि इलेक्सनावनो माखासेखौ जों मेनिफेस्ट'आव बेरखांहोगोन. आरो 2024आव जुदि जोङो गभर्नमेन्टआव फैनो हायोब्ला, रायजो राजाया जुदि गभर्नमेन्टआव लाबोयोबा, जोङो आसामनि समस्याखौ जोङो फोजोबगोन, बर'नि समस्याखौबो जोङो फोजोबगोन, आन्दोलनकारिफोरनि समस्याखौ फोजोबगोन, छात्र सन्थाननि समस्याखौ जोङो फोजोबगोन, T ट्राइबनि समस्याखौ जों फोजोबगोन, आदिबासिनि समस्याखौ जोङो फोजोबगोन, मियाखौ लानानै समस्या दाङाबाजि जानाय जोङो बेखौ फोजोबगोन, ST बिग्राफोरनि समस्याखौ जोङो फोजोबगोन. बे जिनिसा खोब गुरुत्वपूर्ण. आरो बाहाय थानो मोननानै आंजों लोगोसे दङ जा प्रबिन कुमार, भेटेरान कंग्रेस, आरो जोंहा बिथां ओरै गवालपारानिफ्राय दुधनैनि MLA जादब सरगियारि बिथांबो दङ. 2024 লোকসভা নিৰ্বাচনৰ বাবে কিমান সাজু কংগ্ৰেছ দল হিচাপে? আমি শুনিবলৈ পাইছোঁ যোৱাকালি আৰু দুৰ্গা পূজাৰ পিছত গুৱাহাটী স্পেচিয়েল কনভেনশ্যন হ'বলৈ গৈ আছে AICCৰ, কি ক'ব? না সঁচাকৈ যোৱাকালি যদিও আমি কোন হ'ব কোন নহ'ব কেণ্ডিডেট ইয়াৰ বিষয়ে ইমান কথা পতা নাই, কিন্তু নিৰ্বাচন যে এইবাৰত কংগ্ৰেছে বেছি MP লৈ যে জিকিব, ইয়াৰ ষ্ট্ৰেটেজিটো আমি বনাইছে. আৰু ইয়াৰ কাৰণে স্পেচিয়েল কনভেনশ্যন হ'ব. আকৌ নৰ্থ ইষ্টত পদযাত্ৰা, ৰাহুল গান্ধী ডাঙৰীয়াই নিজে ৱাৰ্ড দিছে যে আমি আহিম. ইলেকশ্যনৰ বিষয়ে এইখিনি. रायजो राजाफोरनि सायाव माबायदि मेसेज होनो सानो? जुदि मैया गोदान दिल्लीयाव हाई लेभेलनि कंग्रेसनि हाई नेताफोरजों मिटिं जानानै थांबाय,
बड'लेण्डनिफ्राय नोंथाङाबो बाहागो लाफैबाय जे माबायदि एक्सप्रेसन मोनबोदों आरो माबायदि फोरमायनो सानो दिनै नंगौ गिबियावनो आङो गासै बड'लेण्डबासिनो खुलुमगासिनो मैया आङो दिल्लीयाव राहुल गान्धी बिथांबो दङमोन कंग्रेसनि प्रेसिडेन्ट माल्लिकार्जुन खारगे बिथांबो दङमोन जेनेरेल सेक्रेटारि केसिपि नन्दुफा बिथांबो दंमोन आरो आसामनि पिसिसि प्रेसिडेन्ट भुपेन बरा आरो इनचार्ज जितेन्द्र सिंह आरो को इनचार्ज गोबां एमएलए एमपि दंजोबोमोन बावहाय जिबनाव आङो बेबायदि कंग्रेसनि टप लेभेलनि लिडारफोरजों सावरायनो मोन्दों आरो बेयो ओरैबायदि मोनसे इनक्लुसिभ सावरायनाय आसामनि जेसेबां जेंना जेंगोना बर' ट्राइबेलनि इस्युखौ लानानै आदिबासि ट्राइब बिथांमोननि इस्युखौ लानानै उग्रपन्थीनि इस्युखौ लानानै गोबां सावरायनाय जादों आरो बे सावरायनायाव गासै जोङो 37 जन बाहागो लादों बे 37 जनाव जों बयबो 2 मिनिट बुंनो मोन्दों आङो बेखौनो आवगायनिफ्रायनो होनबाय थाखादोंमोन जे कंग्रेसआव नोंथांमोना फै कंग्रेसआ ओरैबायदि जाथि बासिया धोरोम बासिया बयखौबो लानानैसो मोनसे भारत इउनिटि इन डाइभारसिटि जोङो जुदियो गुबुन गुबुन नाथाय बेनो सबसे सुन्दर बेनो सबसे बिउटिफुल बेवहायनो खौसेथा दङ आङो होनबाय थादोंमोन जे जोंनि बर' सेंग्राफ्रा सिख्लाफ्रा लाइमोनफ्रा आवगायबो नेशनेल लेभेलाव लिडार जाहैनो नाजा दा बावहाय आं मैया राहुल गान्धी बिथांजों फेस टु फेस सावरायनो मोन्दों फेस टु फेस इन्टारेक्सन खालामनो मोन्दों बिथाङा आंनि बुंनायनि गेजेराव इन्टाराप्ट खालामनानै माखासे बाथ्राफोरबो बुंदों दा बावहाय ओरैबायदि जिउआव गोजोननाय मोन्दों जे राहुल गान्धी बिथाङा दिनै बर'नि समस्याखौ बिथाङाबो मिथिबाय बिटिआरनि समस्याखौ बिथाङा मिथिबाय आसामनि गासै समस्याखौ बिथाङा जोंनिफ्राय खोनासंनानै गावनि नांगौ बायदि बिबुंथिखौ लादों दा बेवहाय मोनसे लेभेलसिम सहैनाय बायदि मोन्दों आं दिनै बर'निफ्राय जानानै दा बेखायनो रायजो राजाफोरनिसिम मोनसे मिजिं मोनसे आसा जायखौ जोङो थांनाय बिटिआर एकर्डआवहाय एकर्ड खालामदोंमोन बेफोर एकर्डआ दिनै जोंनि बर' हारिनि आन्दलननि गांनाय उखैनायखौ फोलोमनो हायाखै बरंसो मोनसेबो दफाफ्रानो दिनै इमप्लिमेन्ट जायैयावहाय खोब सन्देहजनक दा बेफोर गासैबो खोथायाबो बिथांनियाव बेरखांदों मैया जे कंग्रेसआ पावाराव फैयोबा राहुल गान्धीया पावाराव फैयोबा जों रावखौबो मोखां गोसोम खालामा गासैबो भारतबासि गासैबो आसामबासि जेसेबां जाथि जनगोष्ठी दं बयबो खर' देदगा बिखा फोरदान आसामाव रायजो जानो हागोन दा बेफोर खोथाया बिराद गिदिर खोथा आरो जों बे बाथ्राफोरखौ राहुल गान्धीजों फेस टु फेस सावरायनो मोन्दों दा बेखायनो आंनि बिदा फंबाय बिब' बिनानाव गासै बर' रायजो राजासिम बेखौनो खावलायनाय जे नोंथांमोनहा फैबाय थानाय समाव कंग्रेसखौ मदद हो कंग्रेसआ गोजोन थासारिखौ गायसनगोन कंग्रेसआ जोंनि गरिबखौ जोङो होखारगोन कंग्रेसआ इयुथफोरनो जोहोलावफोरनो लाइमोनफोरनो साख्रि बाख्रि गथायनानै होगोन जगायनानै होगोन आरो जोंनि दाबि दाबा जोंनि समस्याफोरखौ कंग्रेसआ नायसनगोन धन्यबाद कंग्रेस खुंथाया फैगोन बे रोखा नामा 24आव एबाराव कंग्रेस खुंथाया इन्डिया अर्थात गुबुन गुबुन दोलोफोरखौ लानानै मोनसे इन्डिया जादों दा बे इन्डिया पावाराव फैगोना एखेबारे सियर पावाराव फैगोना सियर आरो एबार 2024नि लकसभायाव कंग्रेस एजेपि तृणमूल आप जों ज' जानानै जोंनो बांसिन एमपिखौबो देरहागोन बे एखेबारे सियर